सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं जानांगौ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं गुगोल पे एप्सजों इलेक्ट्रिसिटि बिलखौ अनलाइन माबोरै पे खालामो बेखौ पे खालामना दिन्थिगोन। जाय बिथांमोना इलेक्ट्रिसिटि बिलखौ अनलाइन पे खालामनो रोङा बिथांमोना फार्स्टनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। आं गुगोल पे एप्सखौ खेवना लानोसै। सिगां गुगोल पेमोन दाना सदै जिपेल' होयो गुगोल पे। ओमफ्राय आं नैबे पे बिल्सआव होनोसै। ओमफ्राय आं इलेक्ट्रिसिटि बिल पे खालामगोन नालाय नैबे इलेक्ट्रिसिटियाव होनोसै। ओमफ्राय आंना आसामनि नालाय नैबे आसाम पावार ब्रेकेटआव APDCL दं नैबावनो होनोसै। ओमफ्राय लडिं जादों। ओमफ्राय कन्जुमार नाम्बारखौ आं कपि खालामनानै लाखादोंमोन थाब जानायनि थाखाय नैबेयाव कन्जुमार आइडियाव कन्जुमार नाम्बारखौ पेस्ट खालामसै। नैबेयाव जेबो होआबाबो जागोन। नैबे लिंक एकाउन्टआव होनोसै आं। ओंखारबाय नै नामा बे नंमारगौना नंमारा कनफार्म खालामदो। ओमफ्राय लिंक एकाउन्टआव होदो। ओमफ्राय बिला बेसेबांमोन बे ओंखारबाय नै। ओमफ्राय डिउ डेट ओमफ्राय बिल माबा ओंखारबाय बिल नाम्बार। ओमफ्राय नैबेयाव होनोसै। कमप्लिट जाबाय पेमेन्टआ। बिला कमप्लिट जाबाय। दा दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गाव इलेक्ट्रिसिटि बिलखौ अनलाइन पे खालामनो रोंसिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।